गिबियावनो मानगोनां फैलाव बसुमतारिनि जिउमानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ होदों। जे बर' हारिनि हारिमु फोथाराव दिनैहाय फैलाव बसुमतारिनि जिखिनि एबसेन्स बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा होननानै आं सानो। मानोना बिथांनि जे बिहोमा सासे हारिमु सिबियारि रिंगुदामसा एबा महरगिरि हिसाबै जे बिथाङा जिखिनि बिहोमा हारियाव होलांदों बियो जों दिनै खेबसे रावै फंसे रावैनो बुंनानै फोजोबनो हानाय बाथ्रा नङा बियो। मानोना बिथाङा सासे कमेडियान, एखे लेथारियैनो कमेडियान, सासे मेथाइ रोजाबगिरि, सासे फावखुंगुर आरो सासे मेथाइ लिरगिरि, डाइरेक्टर, मिउजिक एरेन्जार, फारफ्रोम बिथिंनि माल्टिपुल माखासे गियान थानाय सुबुंमोन। जायो जोंनि हारिल' नङा, बेयो सारा आसाम मुलुगावनो बेहरबारि आउटपस्टआव बिथाङा सासे पुलिसनि बिफाव लानानै जिबादि रल खालामदों बियो थारैनो जोंनि हारिजों लोगोसे आसामनि साफ्रोमबो हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गोसो गोरबोआव मोनसे दाहा निस्सय दिनैनि थारिखआव बिथाङा होलांदों। जेखि जादोआ बिथांनि बै मावलांनाय बिहोमाफोरनि सायाव जोङो बर' हारिया अराय गोसोखांनांगोन आरो बिथांखौ जों जेब्लाबो मान होनांगोन, आं बेखौ सानो। बिथांनि मुङा बिथाङा रुंसारि जालांनायनि उनाव बिथांनि मावनाय दांनाय गासैबो बिथिंखौ जारिमिन महरै दोननो थाखाय माबा मोनसे गायसनथा बा इनस्टिटिउटफोर थारैनो बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ निस्सय राहा लागोन आरो अलरेडि सासे गेदेमा बिथाङा जे मोनसे हारिया थांनानै थायो होनबा बिनि राव आरो हारिमुनि सायाव सोनारनानै आरो जोंनि हारिमुखौ गोगोम गोजोर खालामनो थाखाय जे हाबाफारि लालांदों, हारिखौ गायसननाय, रैखाथि होनाय, सिनायथि होनाय, फारफ्रोम बिथिङै गोजोर खालामनायनि जे हाबा लादों, बिनि हाबा मावलांनायफोरनि गेजेराव फैलाव बसुमतारियाबो सासे होननानै आं सानो। बेनिखायनो बिथांनि बिहोमा, बिथांनि मुङा जिहेथु गोजोर जायो, बयबो इयुन जोलैया मिथिनो हायो, बिनि थाखाय निस्सय खामानि मावनांगौ दं। बे हारिनिनो बिबान आरो बेयाव दिनैहाय सोरखार दं जोंहा, सोरखाराबो निस्सय बेखिनिखौ हाबाफारि लागोन, बेखिनिखौनो आं बुंबाय। बिथांनि फिसाला बा बिहामजो बा बिसिनि थाखाय माबा मोनसे साख्रि बाख्रिनि राहा लामा दिहुनना होना निस्सय बेखौ सरखार हिसाबै मावनांगौ निस्सय थागोन। मानोना जग्यता अनुजायै निस्सय, मानोना बिथांनि फिसालाफोरनि बाथ्रा फैयोब्ला बिफाया जिथु हारियाव गोबां मोनसे बिहोमा होलांबाय, बिफानो जों होनो हायाखै, बिनि न'खरा माबा मोनसे मोनोबा आंबो गोजोननाय मोनगोन आरो बिनि थाखाय खामानि मावनांगौ निस्सय थागोन। थेंक इउ सार। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेबाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन।
लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसन्नो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेसनेल इनस्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।